लायगोन नोंखौ आगैयानो हेलिकप्टारजों ग्रोम ग्रोमा ग्रोम ग्रोम ग्रोमा ग्रोम गोमखांगोन जागोन जेब्ला जुलि आगै नोंजों आंजों। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलावनो नायना बुजिखाबाय जानांगौ दि दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव एबा सोरनि थाखाय जानो हागौ। बर'नि जाखांफुनाय सासे बिथां जेसि नार्जारिनि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ'नि सायाव फंनैसो सावरायनि। बिथां जेसि नार्जारिनि फैनो गोनां एबा आपकामिं मिउजिक भिडिअ'फोरनि नामफोरा जाबाय गिबियाव बावखुंग्रि 2 आंखौ लायाबोला फाब नांगोन आरो फेरे फेरे 3। बावखुंग्रि 2 खौ जेसि नार्जारिजों लोगोसे जाखांफुनाय बिथांजो फुंबिलि बसुमतारी सानैजों मिलौदो देंखो होना रोजाबदों। आयै बे खेबसेखौल' आंखौ थांनो होदो ना, नङाबा बियो आंखौ नेबाय थागोन आयै। बे मिउजिक भिडिअ'आ साननैसोनि उनावनो रिलिज जानो थांगासिनो दङ। आरोबाव जेसि नार्जारिनिनो ओंखारनो गोनां फुराना राभाजों लोगोसे रोजाबनाय आंखौ लायाबोला फाब नांगोन आदा बे मिउजिक भिडिअ'आबो साननैसोनि उनावनो ओंखारनो थांगासिनो दं एबा रिलिज जानो थांगासिनो दं। आरोबाव जेसि नार्जारि बिथांनिनो ओंखारनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ'नि मुङा जाबाय फेरे फेरे फे 3 मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'आव फावखुंगुर महरै जेसि नार्जारि बिथांखौनो नुनो मोनगोन आरो फावखुंग्रि महरै बिथांजो फुजा मोसाहारिखौनो नुनो मोनगोन। बुंनो थाङोब्ला बिथां जेसि नार्जारिनि बे मोनथाम मिउजिक भिडिअ'आ बे दानावनो रिलिज जाजोबनो थांगासिनो दं। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना गालांदो जाहाथे नोंथांमोननि अननाय हेफाजाब होनायजों आं गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ' एबा आपकामिं बड'नि माखासे भिडिअ'फोरखौ नोंथांमोननो खेंफोरना दिन्थिनो हायो। गोजोन्थों, थेंक्स, जै बर' हारिनि जै।